जोंनि बे बेंटल कलेजाव मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल युवा महोत्सव जानो थांगासिनो दङ। बेखौ अर्गानाइज खालामदों जाहैबाय नेहरू युव केन्द्र संगठन, बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय इन कलाबरेशन विथ बेंटल कलेज NSS इउनिट। दा बे मोनसे मोजांथार मोनसे कम्पिटिशन, बेवहाय गोबांथार मोनसे बादायलायनाय थागोन। बेनो जाहैबाय कालचारेल मा होनो ट्रेडिशनल डान्स, ओमफ्राय फट' कम्पिटिशन, ओमफ्राय मोनसे जाहैबाय डिक्लेमेशन, माने जेखौ माने जोंनि लेक्चार होनायनि बादै बादायलायनाय बेबो थागोन। ओमफ्राय मोनसे जाहैबाय माबा मा होनो पएम राइटिं बादायलायनाय। ओमफ्राय दा बेवहाय माने जोंनि माबा जाहैबाय पार्टिसिपेन्टआ, जोंनि जिहेतु बेयो चिरां डिस्ट्रिक्ट नि मोनसे बादायलायनाय, बेनिखायनो जोंनि दि पार्टिसिपेन्ट्स बादायारिफ्रा माने चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जानांगोन। ओमफ्राय मोनसे गोसोआव लाखिनांगौ बाथ्राया जाहैबाय जे बे बादायारिफ्रा 15 to 29 इयार्सनि गेजेराव जानांगोन, ओमफ्राय 15 बोसोरनिफ्राय 29 बोसोरनि गेजेराव बैसो जानाय जानांगोन। ओमफ्राय बेयो मा होनो जोंनि जायफ्रा बादायारि बेवहाय प्राइज होनाय जागोन बिसोरनो, ओमफ्राय प्राइजजों लोगोसे मोनसे सार्टिफिकेटबो मोनगोन। ओमफ्राय जायफ्रा बेवहाय सिलेक्शन जागोन, फार्स्ट प्राइज मोनगोन, बिसोरो डाइरेक्टलि जोंनि स्टेट लेभेलाव माने बादायलायहैनो खाबु मोनगोन। ओमफ्राय मोनसे मा होनो इभेन्ट्सआव मा होनो सासे मानसिया माने बादायारिया मोनसेल' इभेन्ट्सआव बादायलायनो हागोन। जेनेबा सोरबा जुदि मोसानायाव बादायलायदोंबा बे फट'ग्राफियाव थांनो हानाय नङा, एबा सोरबा जुदि फट'ग्राफि बा पएम राइटिंआव जुदि बाहागो लादोंबा बे मोसानायाव बियो बाहागो लानो हानाय नङा। दा बेनिखायनो बेखौ खुब मोजाङै माने गावखौ माने एसे स्टाडि खालायनानै जइन खालायनांगोन। ओमफ्राय